हेल' नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय जासिहरबाय। ओमफ्राय नै जों दिनै आनैमोनाव थांगासिनो बाबानि बिनानाव असे देरसिन बेवहायनो जोङो आनैखौ नायनो होननानै थांगासिनो। मानो होनबा आनैया एसे देहा दुरबल नालाय लोमजादोंनो, बेखौनो बेरायथावथाव नायथावथाव जोङो बेखौनो थांगासिनो। ओमफ्राय आं बेसेबांबा गोबावनि उनाव थांनाय नालाय लामाखौनो आन्दायदों। बिराद मोजां जाबाय लामाफ्रा सिल सिलनो। गोदो बिदि नङामोन, नुनानै गोसोखांलायलायदों आरोना गोदो माजों थाङोमोन। स' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ। नायना उन्दुनोसो ओंखारफिनबाय दा। आयाना उन्दुनोसो ओंखारफिनबाय दा। दहाय उन्दुनानै फैदोंमोन ना, ओमफ्राय थोआखै खोमा उन्दुबावगौमोन दा। ओमफ्राय जोङो टाइम जाबायमोन ना, ओंखायनो आयनखौ बोखांनानै लाबोबाय आरो। सिबाय दल'नो दा मानसिफोर गोदान नुगोन, बियो सिरि रावजोंबो बामजानाय नङा बियो। मिनि एसे आनैया नोंखौ मिनि एसे रायलायबाय था, मानो रायलायनांगौ बन्द' खालाम। देनां नायनो दोननांगौ मा आं इउटुबाव फैयोना नोंसोरखौ नुगोन उनावहाय। मारामानो जायो दा। जोंहानि बे आनै बाबानि बिनानाव, आनै देरसिनब्रा। औ, आनै देरसिन आरोना। बेहा बिनानाव साथाम दङ, साथामनि गेजेराव बे आनैयानो देरसिन। दा आनैया एसे देहा गाज्रिमोन नालाय बेखौ एसे नायफैदों जोङो, आरो फैबाय थानायबो जायाना। आयानासो गाहायसो रायलायगासिनो, ओंखायनो दिनै नायफैबाय आरो। आमाया हनै आमायावबो जिरायदों मालाय। आमायाव ना जोंनि बे गासिबो जोंनि आयाना बिबैनाव फैनानै गेलेदों। होआखैलै लेवार बाबाथाय आथिंखौनो दानस'नानै गाहरगोन। अखा हानायावसो माबायो लेवारफ्रा ना, ओरैनोलाय। आरो नै बे आबौआ खाथियावनो, आनैमोननि फिसाजोआ खाथियावनो हाबा जादों नालाय बेनि न'आव बेरायनो थांगासिनो जोङो नै आब'जों। आयाना हनै देनां नायनो दोननांगौना, नै लामाया बानायगासिनो ना, बेखौ ब्लक होगोनथ' ना, सिसि ब्लक। बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो गाफैदों आरोना। लाइन फैजोब्बाय नै, माखासेफ्रा गासैखौबो लेंनानै फैजोब्बाय जोङो। ओमफ्राय बे बाजै गोदान दङमोन नालाय, बे आनैनि फिसालानि दाख्लैसो हाबा जादोंमोन। ओमफ्राय आं फैनो मोनाखै, ओंखायनो ज' बेरायफैनोसै होननानै आब'मोनाव थांगासिनो आरो। बेसेबांबा गोबाव जाबायमोन आङो बेयावहाय आनैमोनाव फैया, ओमफ्राय दिनैसो बेसेबांबा गोबावनि उनाव फैबाय। फैनानै बेरायलांफाखानोसै आरो। आब'मोनावबो फैखायाखैमोन आङो न' गोदान लुनायाव, ओंखायनो बेरायलांफाखानोसै। आयाना हनै बामजानानै मेंलायलायबाय। बेसेबां गोजान ससेखौनो थाबायनो हाला माथो। स्रिं स्र' गारिफोर खारनाय खोनायाना, ओंखायनो सान्दुङा जि मोनदानदों। मा मोनहोयो ओरैजाय मेव नै मालाय आब'मोनना न'आ जि मोजां नुफैबाय माथो, बेयाव गिदिर सांग्रांनो ना। बैयावसोमोन ना, ओंखायनो गाखोनो एन गाखोनो मालाय आब'मोननिया जोंहा मोनाव सफैबाय आरोना। थाबायलांनो थाबाय नोंहालाय सिम कमप्लिट दं। नै बेहा फुलि बानायनायमोन आरोना। फुलि बानायनाय ना? बारियावनो गायनोसै नामा आंबो?
लांदो दङबा जायगा दङबा औ लांनानै बेखौनो जे माबा जानोसै जोङो ओमफ्राय नोंथांमोना साहा बागान देखायनो माबायदि आं गायनाय आंनि बागान बिदिखौनो साहा बागानखौनो जोङो फटक लानो बेरायनो दस्रा दस्रा बेरायहैयो ओमफ्राय नै आलासिबो मोनजागोन आरो साहा बागानबो नुगोन एबारनिफ्राय ओमफ्राय नै आब'मोनहा गावसिनि बारियावनो साहा बागान खालामनानै लादों आरोना गय बागान साहा बागान ओमफ्राय बिराद गुवारमोन साहा बागाना आङो सिङाव थांनानै माखासे भिडिअसफोर आरो फट'फोर लानो सानदोंमोन बिराद मोजां नुनानै ओमफ्राय मा जाखो ओरैबायदि बे लेवार नुदों आरोना मानैसो फिसा फिसा बेखौ नुनानै ओइ गिनानै आं थाङासैबो आरो आं बिराद गियोना लेवारखौ ओंखायनो स' बेखिनियानो नोंथांमोननिसिम देखायनो हाबाय आरो आं ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनसै बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ